बेवहाय नै जोंफ्रा फुंनिफ्रायनो लागातार खामानि मावगासिनो दङ जोंफ्रा फंबाय मोना आरोना कारसुल कारबा होननानै बुङोना बर'आवहाय कारबा नाथाय बेखौ गवालपारायाव बा मा होनगोन गवालपारायाव मा होनोलाय बेखौ गवालपारायाव मा होनो बेखौ हा खुस्लि खुस्लि बेदर ना आरो मा मा संबावगोन नुवाखै आङो दा नायनोसै नै बिबु बेसो दा नैबे नारजि गोरानदों थाबाय आरोना फारि फारि मोनसे आइटेम्सखौ नुवासै आङो रायजोफोर बे आइटेम्सआ जाबाय मा मिथिबाय लाब्राखौ माने बोसोरफ्रोमबो गारो जोंनिया आरोना जाया मानसिफोरा बेदर थानायखाय बेनिखाय माने देग्लाय हाथाव लाब्राखौ हाथाव खालामस्राबाय आरोना बिसोरनि हमनिया ना सिगांनि हमनिया बिसोरो बिराद नांलायखायो क्रिसमास नालाय बयबो माने लैहोर लैहोर फैबाय आरो खामानियाव कन्टिनिउ मावगासिनो दङ आरोना बेवहाय दङ नै हाइजें रुसुन आलु बानलु अनेक हाइजें अनेक आरोना दा मा मा संदों नायनोसै ओरैजायनो आरो दोङो बिराद मोजां रायजोफोर बिराद मोजां उन्दुना दङ नै बिराद खस्थ'बाबो सहायनानै उन्दुगासिनो दङ आरोना बेजों नै संनाय खुरनायखौ नायदों आरो सोर माबायदि संदों सिगांनि नालाय रोंखायो बिसोर ओंखायनो एसे फोरोंदों आरोना लोगोसे आंबो बाहागो लादों बेयाव आरो सोर सोर दंबावो दुगैबायना दुगैयाखै नोङो आं दुगैनाय दाख्लै दुगैखांबायलै बिराद साफा जाना फैदों माथो दिनैनि जोंनि क्रिसमासनि थाखाय जि संनाय खुरनाय जोंफ्रा नै बिथाङा बेयावफोर जायो माइरं होजेनबाय माइरंखौ रुजेनबाय आरोना नै ओरैजाय दोङो अमा बेदर नै बिथाङा जोंफ्रा संगासिनो दङ आरोना नैबे जाबाय लकेल दाउ ओरैबायदि बरिया संखादों आलु मोनफा मोननै गारना होदों आरोना जेनेबा एसे माने आथा जानायनि बेयाव जाबाय दालिखौ बारा जाना रायजोफोरना बारा जाबोला लदा जायो मबेखौ ए बांद्राय बेवरा नै होदों आङो अरखौ सिथाबदोंमोन ना खुदै गना दे रायजोफोर अमा बेदर होनबाथ' गासैबो जानो गोसो जायो नालाय दिल मानतानिहि ना गोसोआ मानिया आरोना ओइ ए माबायदि जादों बिदिब्ला ए हमनो हागोन ना हाया बेखौ सानै आरोना जोंनि गाजा बिसोरो माने बोसोरफ्रोमबो बिसोर सानै गैयाबा जोंनिया बिराद दुखु नांनाय जायो आरोना मा जागोन दालाय ओमफ्राय जाबाय जानायालाय सुनाया जाबाय सिग्लिजोब्बायलै सिग्लिजोब्बाय माइरंखौ जा मा मोनजाबावगोनसै दालाय ओइ दाउसानो गारदो